पुइलानो खाफां दावते बहुसं चिनि कक्टिबिनि कक्टमा जत लामसगो कक्टमा रंखा थांनाय फेब्रुवारि 16 तारिख 2 मास 2023 नि सालमारि तो चंमारि नङै थांखा लुकुरंनि फियाबा आबुनि यागुलो चंमारि लेखामं ngै थांखा थांनाय मासनि 3 तारिख 3 मास 2023 नि सालमारि चंमारि लेखामं ngै थांमानि फियाबा चंमारि लेखामं ngै थांमानि यागुलो 3 तारिख 3 मास 2023 नि सालमारि वो हायनो हाय नांलायमानि उर पार्टिमु फियाबा गोबां मा गोरों थायना बाहायके उर पार्टिमु पार्टि लायखा वानजि तिप्रा हेमु नांलायखा ताय तिप्रा साबे तिप्रा साहिनबो नांलायखा आबो हाय उर पार्टिमु फियाबा ओ 3 तारिख नि सालमारि वो फियाबा बेलेखेनो कतर तुंफ्लामुं तुंफ्लाय थानाय माने खुवाय बिननामान गातो फियाबा आफुन सिमिंनो तुला सिगर आमचाइनि तिप्रा सरावबो बिननामान गातै खुवाय टाउन थांमालिया चिप्रि थांमालिया तेलेमर थांमालिया आंनि तमाने लामा बदंलाय तमाने तामुंगै हिंखाय वानजि तिप्रा हलायो यां तिप्रा साव थांगानसे वानजि रबो बुनाने तंनाने हिनि खनाय तमाने ताय वानजि रनो तो वेलकम नो खाय दङ फाइदिनो हिनि दङ तुला सिगर फियाबा बरक फायरा गया तामुंगै बंनि वानजि रनो रहया आबा हायके कासय तंलाय माने फियाबा वाइसावो हंगै निमांसा खायनाने हिमाने दिगिवो थांलायना हिमाने फियाबा आफुर गसि लैया फियाबा आफुर सिमिं गसिया अंते अंते तिनिखाय फियाबा गसि लायखा तिनि हिंगाय जतन निमांसा दिगिवन थांलायखा तामगे तुलासिकोनि बरक तो सकांबारि निमांसा अंनानि कक अंमानि फियाबा वानजिरो गसियान बागे आफुर निमांसा अंलिया लेवै थांखा फियाबा तिनि हिंगाय प्रशासननो तैयै एबा नायमुथानो तैयै ताय खवाइनि डीएम एसडीएम आबा हायरक ताय अफिसारक फायै तिनि निमांसानि बिसिंति थांखा ताय पलिटिकल पार्टीनि बररावबो फायै तिनि कगलामनि बिसिंति निमांसांगा हिनै ताकसो जतै कक्टमा सायमानखा फियाबा आबुनि यागुलो तेबासे जदि अमहायनो अंगै थांखांखाय आबुनि दायथाबो यासागनो फियाबा आबो हायरक ताकसो जतै कक्टमा सकपाया खसिनि याफावो फियाबा सरे सकपायनो ना सकपायतनो सायमिया खुजेत भिडिअ क्लिप फायमानि नरनो जों मुसुकनो फुनुगै मानो ताय आबुनि यागुलो ताय मीडिया रनो बो रिंजागलिया मीडिया रनो कुनु आरो केबो सानाय केरिखा साहायनि बागै ताय केबार कक्टमा थुंमानलिया केबो थांमानलिया हायनि बागै तिनि जे आरो जे निमांसानि बिसिंति जे कगलाम सालायनाय बरंनो भिडिअ क्लिप गायसा खायबा बाय बर आनो भिडिअ क्लिप याफोर हका ताय नरनो फुनुगै मानिया जदि साल थाङै रगस सफाय गांके नरनो फुनुंनाय सिनि कक टिभि बो खापानि तो ताय बुकजों ताबुसा जतै क्लियार ताय कुनु मुंसा जोंजाल क्रै ताबु तुलासिकोनि लुकुरावबो खवायटावनो थामांखा चेपिरि रुतै ताय खवायनि लुकुरावबो ताबुक चेपिरि तैनो फायै तुलासिको फायमानखा ताय लामाव कुनु मुंसा जोंजाल अंगलाखा ताय अबु अंलिया आबो हायके तिनि निमांसां लायखा ताबु थांलाय सुसराय आगिन हायकन खायलायमानखा हेनै ताबुसा जतै कक्टमा सायमानखा नाय दंदि चिनि कक टिभिनि बिसिंतै अमांफ्लिनो প্রথম হলো আমাদের মধ্যে যে একতাটা ছিল আগে এবং যে আমরা ভাতৃত্ববোধ ছিল এটা যাতে কোনোভাবেই এটা নষ্ট না হয় এটা ইলেকশনের পরে যে ঘটনাগুলি হয়েছে আমরা এগুলিতে আমরা যাতে ভুলে গিয়ে